दिनैहाय हाबा जाहैनि हाबा दिनै बिफा फिसाज्ला ज' बिफा फिसाज्ला नङा फिसाजो सानैजों ज' नै मामिया ओमफ्राय मामि नै फैलाय लौलाय नै इधरा मास्क लाबाय नों ओमफ्राय ससमाबो लागानखाबाय दा हाद्रि दङ ओंखायनो मास्क आरो ससमाजों गानबाय दा ओमफ्राय हाबाथिलियावसो एसे खोन्थाहैसिगोन दा जों सापागुरिनिफ्राय थांगोना जाहैबाय नैबे माबायावहाय हा र' जुथा गाननि आं माबायावहाय मा होननानै बुङो हाग्रामा ब्रिज खाथियावहाय बिगुमैनि हाबा दहैनो लाबोबाय दिनैनो जानाय लोंनाय गासैबो फिनिश होनो नाजागोन थ' बिदिब्ला दान्दिसे थाफादो थांनोसै थिदो थांगोन मामि दा माहाय थांगोन माजों नै बेजों थांसिगोन दा मा हा नों उनाव जिरायनो सिगाङाव जिरायनो हा बावहाय थेंखियाव दोस बोरै जानांगौ जाखो बावहाय आं जिरायग्रायावसो हेलमेट लानांगौना लानाङाथाय फैयै फैयै जों हाबानि जायगाखौ मोनहैबाय दाना मा मामि मा होनदोंमोन दहाय गोसा सालायबा माब्रै होनदोंमोन खोन्थादो रा दे प्लिज सेफ ड्राइभ सेफ लाइफ माने गोसा सालायनो होआखै ओंखायनो लासै लासै सालायदों बे लामा मोनसेया जाहैबाय बिगुमैनि जों जे जायगायाव हाबायाव थांगोन बावहाय बेजों थांगोन ओमफ्राय ओरैहाय दावखोथारबाय बे मोनसे लामाया मेन रडा खैला मैला थ' मालि बिथा सहैयो बियोथ' नैबे मोनसे लामाजों जोङो हाबलांनायसो फंबाय बेखौथ' आरो दा बुंसै बाव आरोबाव गुमैना ओंख्रि जाया बियो बिदिनो जायो बे गोरानैनो ओंख्रिबो जाया गोरानल' जाखायो दा गोरानल' जायो दासो होफैदों मोना जादों गिनानै बोरैबा जालायथारदों मानसिया माने बेलाय बे मोखांखौनो नायबा हय जानाया हनै गन्थं मोखां गोमालायबावो जानाया बे आंनि बिबोनां दुइसिन दै ओमफ्राय बेबो आंनि बिबोनां गोजा ओमफ्राय बे सासे आंनि बिगुमै ओमफ्राय दंबावो बिबोनांफोरा दा फाग्ला गोजा जोंना बिबोनांफोरा साननो हाया जोबनो थाङा दा बिगुमैबो बिगुमै जोबनो हाया सानखौनो हाबावासो बिबोनां सासे हननाय एक्टर गाजिला गिदिंगासिनो दं हौवा गोदाना गस्ला गुफुर गाननाया दे हनै हौवा गोदाना जोंना आंनि बिगुमै बिबो लाब्राखौ एसे होलांदो दे ब्रह्म लादों नामा ब्रह्म लादों बे टमेट'खौ लाबोबावदो एसे थांदो आन्देन माने जेन जाला बिदाफोर दंजोबो दे बिनानाव मोजानायखौ नायनानै थानांगौ जायो जोंफ्रा मा समस्या बेफोरो माब्रै जागोन नैबे सरकारनि माबानायाव सरकारथ' नङा बिदा गसंना बिनानावफ्रा ओरै लोंनानै मोसागासिनो दङ बेसेबां समस्या जागोन नैबे बड'लेण्डआव नै बे सासे बोरैबा जाना थाबाय मानसिया एसे माबालाय प्रेसार दावखोदों बोरैबा ना थांगोन जों ओरैहाय माबा ओरै साहैदों फाफ्लि रायलायनो हाया प्रेसारानो बोरै अमायानो 19 प्लेट जाबाय ओमफ्राय माबा माबि गैथारा आरो पनिर जाबावबाय आङो प्लेट मोनथाम मा पनिर आरो दाउ जाबाय प्लेट मोनब्रै नैलाय नैबे सासेयाथ' मास्टारा होगासिनो दं आं पनिरसो जागासिनो दं नै सिम्पोला माबा दंना आच्छा पनिरसो जायो आं गाहरि दाम खम होयासै देउरि ना इयो देउरि मा बेयो देउरिसो जाला थेंक इउ दे ओमफ्राय हाब नै बिबोनां सासे बेथ' मिरामिससो आं बेसो माबा माबि फिथाइ सामथाइनिसो नोंनालाय आंनियालाय भान्डार नङाब्ला मोजां मोना आच्छा नै बेनाव स्पेसियेल मोनसे नागा आंबो दिनै
मोनगोन एभेलेबल एनि टाइम आं दाख्लै जि लायनो बावदोंब्रा माबानानै खोन्था लिंबावा बियो बया दोनबाय बिदि दोनबाथाय माबा बिदि बे मैगं खनाजोंल' नायो बे सासेया बेखौ खोन्थाया बहाय बिदि गैया बियो दाउ बेदरजों बाबु नंगौ दैमारिदों दा अफि दैमारिदों दा बरिया मोजां मोनो आं नोंखौ चेनेलखौ नायबाय थायो आं माब्रै नोंनि चेनेलखौ नायबाय थायो आं बरिया मोजां मोनो नैबे जाहैबाय मादै आंनि चेनेलखौ नायो बियो बरिया मोजां मोनो साबसक्राइबार बियो ओरैहाय जाहैबाय अमा नोंनि आरो माबानि मा नामलाय सोर जोंहा देरहासार बास बे सानैखौल' बिराद मोजां मोनो बरिया ओमफ्राय बे माबानि मा होनो बावलायलांबाय सरि एमजे एनिथिं एमजे बेखौ एनिथिं एमजेखौ नों मा बुंहरगोन दे बुंहरदो मा होनो थेंक इउ होनोसै बिराद बरिया मोजां मोनो आं मा होनदोंमोनलाय बिनि निउस चेनेल माबाखौ मोजां मोनोब्रा आङो बेखौ बिराद मा होनहरगोन दा बेखौ थेंक इउ होगोन थेंक इउ औ आच्छा एनिथिं एमजेखौ थेंक इउ होदों दै अमाया ओमफ्राय जोबजोब्बाय ना मा अमाया दं दाउआ एसेल'सै बै साराय मोनसे ओमफ्राय दा बिदिखौ नोंसोर साथामबो लोंगोन ना नामा बेखौ अमा बिदिखौ साथामबो लोंगोन बिसोरो लोंग्राफोरखौ लोंहोनोसै मादैयाबो बाजैयाबो गोगोम लोंखायो जाहैबाय अमा बेखौ बै सारायनि बिदिखौ हायो हा नोंबोथ' हायो औ आंबो हायो जानाया बारा जागोन माथो आदा नोंनिया एवबा जानोसो हायालै जासिनो हाया खय केजि संदों दा अमा दा 15 केजि संदों एसे लायबावगोन नंगौ ओमफ्राय अमाया मा अमा होनबाथ' आरो दा बुंसै नङा होमबा मिस्टाराबा हाग्रा होनबाबो जायो ना हाग्रामा औ आच्छा बे बेनो जाहैबाय जोंहा स्टार्टिंआ माने आङो बावबाय थादों दहयो मा होननानै बुङो रौमारि होनबाय थादों खाग्राबारिसो एक्सुवेलि आंनि बिगुमैनि हाबा बियो बिगुमै असे दे रावबो नङा ओमफ्राय माबा दंबावो लाब्रायालाय सोरनि मोनब्रा लाब्राया मोनखांबाय सोर संनानै संदों ना मा सङाखै दस्रासो खाग्राबारिनि एक्टर गाज्लाफोर मा लाखोब्रा नोंना माथो दैया गोजौसो जौआबो गोजौ लादों आरो नै एकदमसो उलुनाय लादोंमोन एक्सुवेलि हाबा होननानै बुङोबा बे जिनिसा बर'नि बेयो मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो संबोनाय बा बानायनाय बा लोंबोनाय ना ओंखायनो बे जिनिसाखौ गारनो हाया मा जिनिस बे जौ गोरान बेयो खुनु माबाजों बानायनाय नङा ओंखाम बा माइरंखौ ओंखाम संनानै नङा होमबा जौ गोरानखौ माबायदि बानायो बेखौ जों रोङा एक्सुवेलि नै बेखौ जों लोंनोल' गोरों बेयो जाहैबाय स्पेसियेल बर'नि मेडिसिन जौ जों बर'आव बुङो जौ ओमफ्राय इंलिसाव मा होनना बुङो कमेन्टआव एसे खोन्थाहरबानो जाबाय दै लोगोफोर बर'नोबो दानिया हाबा हुखायाव मा नांगौ सामब्राम गुफुर नै बेफोरबायदि देयो उवालावसो देयो बर'फोरनिया उवालाव देदों ओमफ्रायथ' आरो हाबायाथ' थिग बेफोरबायदि गिदिरबो नङा थिग मिडियाम गिदिरबो नङा फिसाबो नङा ना मा होनना बुङो मादै हाबाखौ होनदों मिडियामनि दा गिदिरबो नङा फिसाबो नङा गिदिरबो नङा फिसाबो नङा एकदम हिसाबनि दा नों ओंखाम जादोंना जायाखै जाखांबायलै जों जाखांबायबा माथो अमा बेदरखौ नों खावनासो जादोंनो औ खावनानै जायाबा मोनजाया नालाय मादैजों एसे जंखायबाय दे गाज्रि मोननो नाङा एसे जंखायबाय जंखायबाय मादै आं मोजां मोनखायो नोंखौ नायबाय थाखायो नोंनि ओमफ्राय माबानि माने जोंहा देरहासार सिलारिनि ओमफ्राय एनिथिं एमजे बे साथामखौल' मोजां मोनो आं बाखि नाया रावखौबो नाया माने आंनि बुहुत माबा बियो बे मा होनो पारफेक्ट एकदम माबाथार आरो थाखाय गिदिर लोगोथार आरोखि गिदिर लोगो जि माबाया एकदम राइट बाथ्राखौ होनो बाथ्राया राइट खोथाखौ बुङो गासिबो नंगौ खोथाखौ होमबालाय बाजैखौ थेंक इउसो होनांसिगोन जोङो थेंक इउ होनांगोन नोंसोरो खालायबाय थायो आं आच्छा दे होमबालाय बाजै हामबायसै ना अमा बेदराखौ बै खनायाव जिरायनानै दङ बै सासे मादैया मा होनदोंमोन मुनि बोराया फ्लाइट टिकेट दानो हायाखै फैसा गैया आमेरिकायावसो थायो नालाय ओमफ्राय सासे हनै बेवाइ हिनजावा माबा लाबोयिनि माबा खें होनबाय थादों आंखौहाय मा लाबोयिनि
बेवाइखौ लाबोयिनि बेवाइया थायो आमेरिकायाव टिकेट लानो हायाखै फ्लाइटनि फैसा गैया मालाय फैयाखैबा फैसा गैयानो फैसा ओरै बिदाफोरा नेगासिनो दङ नै बिदायालाय अल टाइम बिदाफोरा नेगासिनो दङ 4 आवार सार्भिस 24 घन्टा सार्भिस माबाखौ बिबोनांखौ नुगौबा सोंफ्राम खालामगासिनो दङ खेलायलांबाय हनै केमेरायाव नुजानो बानानै नोंनो लाबोनो गोसो गैखा गोसो दङहाय गुलु नोंखौ लाबोनो नाथाय नोंनो फैयाबालाय आं मा खालामनो गुलु एनिथिं मुनिस वर्ल्ड मा होनबाय थादों फिसाइखौ लाबोआखै दे बिदानि हाबा नालाय एसे दा गुमैखौ एसे बारा गोबाव खोन्थानाय नङा एसेल' खोन्थागोन आङो दे बियो बिनानावफोरा बेखौ मा होनबाय थाखो जाम्बाखौनो लोङो गावसोर जाम्बि जागोन ओमफ्राय उनाव ओमफ्राय ओंखाम जादों जायाखै गुमैयालाय जाबाय जाखांबाय दा आब'आलाय बेबो जाबाय आब'खौ नुवाखै खिन्थु आं दा सानैजों जादों सानैजों औ दाहाय दाननोसो एसे मैया खिन्थु बै बे न' गोदाननिफ्राय आन्नायना थांफिनदों आं दालाय नुखाबायना दा नुखाबाय एबार फैबाय थानायसै बे एक्सुवेलि बर'नि जौ गोरान मेडिसिन स्पेसियेल मेडिसिन जौ गोरान होननानै बुङो आं दिनैहाय बेखौ लोंनायगोन टेस्ट खालामगोन मा जायो ओमफ्राय बे पेक मोनसेल' लानायगोन दे जौ गोरानाखौ ओमफ्राय बेखौ जाहैबाय मा होननानै बुङो जों बर'आ न'आवनो संखानाय ओमफ्राय बुंदों आरोखि बेखौ सम डक्टरफोरनि राव पेक मोनफा 6 मान्थ बा 3 मान्थ बिनि गेजेरजों पेक मोनफा लानांगौनो खिन्थु आं दिनैहाय पेक मोनसे लागोन बावहाय बा दोनखुमानायनि खोथा गैया पेक मोनसे जौ गोरान दिनै लोंनायगोन गुमैनि आरो बिबो सोरनावहाय गुमैनि हाबायावसो बाव जौ गिसि लोंनायाखै ओमफ्राय बिनि टेस्ट दंबावो ओमफ्राय माइब्रानि दंबावो बिनि टेस्ट खालामनांगौ आरोखि बे मोननै जिनिसखौ टेस्ट खालामनांगौ आं तेरागुमै थोद खिजानाय मोसौ बावसो दो माबा ससियेल मिडियायावसो माबा गारदों बे मा जालाय आब'खौलाय मानोथो लाबोफायासै नोंलाय सना थांसै आं दे ओइ थांथ'वालाय गुमै र' बिमा हाबानि मोसाजेनदोंमोन एसे मेथाइबो दाम बन्द' खालाम आब' मोसादों ओमफ्राय ओरैबो सासे गासैबो रावबो नङा एनिथिं मुनिस औ थांनायसै एनिथिं मुनिस वर्ल्ड थांनायसै ओंखामा माबायदि जाखो सुपार सुपार ओमफ्राय नैबे गुमै जादोंना जायासै ओंखामा जाखांबाय दा बिराद मोजां जाबाय ओमफ्राय नैबे फिसालथे सासे ओमफ्राय नै ओरैहाय बेवाइ जाजोबगोनदां बेवाइजों बे बेवाइला सामफ्रोमबो रायखायो आंखौ बेवाइया सामफ्रोमबो रायखायो नुबाय दा सौबावदोंसोमोन बेवाइखौ थैथोंसैलै बेयो होननायनि सौथारखादोंमोन बियो ओमफ्राय बेवाइखौलाय मानो बुथारबाय नागिरबायखोसै ओमफ्राय ओरैहाय बेवाइ देरसिन आं सब बेवाइया जेबो नाङा बेसेरा अनो बेवाइफोरखौ सिदा सालथेखौ मानो लाबोआसै माबायावसो थांदों नों सालथेया मिटिङावसो साहित्य सभानि मिटिङाव दहायसो थांदों दे ओमफ्राय नै बैनाय सासे बे बैनायखौथ' बयबो मिथिखागौ फैगोन बोसोराव बिबो एसे गुबुन स्टेपआव गोग्लैसिगोन बेबो माने गुबुन स्टेपआव गोग्लैसिगोन बेखौ खोन्थाथ'नांगौथ' बुंनांगौबा माबा मोनसे खोथायानो गैखाला नङा होमबा मा बैनाय आब'सो जागोन आं बेखौ ओमफ्राय गोजोनथों आब' ओमफ्राय ओरैहाय मा जागोन बेवाइ ना आब' सानैबो आब' गोजा बिसोरो ओमफ्राय बे बिबोनाङालाय बेलाय मानोथो बिदि जिरायना थाबाय थादों बे साइज गैया बाइस गैया दादुरारानो हाथायालाय माराम जाखाजोबनाय दा बिनिया दा ओमफ्राय बिसोरबो माला जाहोगोन बे माथो नायबाय थाखो नोंलाय खोन्थानो हाया बिगुमैनो खोन्थाया मालाबाबो खोन्थाया बे बिगुमैफोरनो ओमफ्राय नै गुमै सासे मा हारसिं मिनिबाय थागोन नों गुमै नोंहा बायलिजोंबा दा मोसागौमोन नामा माने लोगो गैया नालाय मोसानो आदसा बेनिखायनो आं बे
Bagi mana uruna? सुनिलनि हिनजाव गोदाना बेनो रायसिदोंमोन बे लायाखै दा दिनै बे गोबालाय फैदों आरोखि लायाखै गुमै गोजा बे आंनि गुमै ओमफ्राय बेलाय सानैबो बिगुमै जाजोब्बाय गुमै गोजा रावबो नङा दे रावबो नङा ओमफ्राय बे हाबाथिलियाबो बिगुमै असेसो रावबो नङा ओमफ्राय ओरैहाय गामिनि दा गामि मा गामिमोनलाय माबे खाग्राबारिनि दा मोनायाव जौ लोंनाया गोगोम जागोन मादै खावखाबाय जाबि दा हायाबा गोमहोनो हायाबा गाखेबगोन दय जायियावनो रुवानिसो दानखावनो थिनखादोंमोन आं माबोरै दांखावदोंमोन ना थांनाय मोनायाव मैयाथ' जोंहा सब संगौमोन दिनै जाबाय जोंहा मिरा माबा दिनैथ' फ्रि मैया सब संगौमोन मैया सत्संग दिनै जुदि जायाबा मा खालामगोन मादै जायाबा मा खालामगोन दानखावगोन मानो थाखा लाबोदों थाखाजों मानो बायनानै लाबोदों मारा दामग्रा देग्राखौ होखावगोन माबोरै रुवाजों दामा दानखावखागोन मा गामिमोनलाय मादै खाग्राबारिनि मादै मोना माने दामनाया जुदि मोजां जायाब्ला रुवाजों दानखावगोन आंबो दानखावखांसो बोलो आं नोंसोरनाखौ मैया फैनानै आन्दायदों औ बै बे स्कुल मैया मोनो थांनाय हराव रा दायो दा जों दं ओमफ्राय गोमनो हायाबा जों दं आथिंजों हायाबा आखाइजों होख्लायखागोन दा टिभियाव मबाइलाव नुगोन सानसेया नोंसोरलाय मोसागोना मोसाया दा खाग्राबारिनि बाजै देरहासार इस्लारिनि बुरा फ्रेन्ड ओमफ्राय आरो एनिथिं एमजेनि दैमारिनि पुरा बिराद गिदिर फ्रेन्ड लोगो मोनदों एकदम बिराद मोजां मोना बिसिनि चेनेलखौ बाजैजों लोगो मोनना बिराद खुसि हेपि हाबाथिलियाव गोजोनथों बाजै थ' हाबाथिलिनिफ्रायनो आं दिनैहाय हाबायाबो बेफोरबायदि नङामोन ओमफ्राय ओइ नोंसोरनि दामनाया माबोरै जाला जोबखो बांगालनिखाय ओमफ्राय बेलाय माथो अस्थादगिरि बायदिलाय सिगांथार माबोरै बाहायनांसिगोन जोंनि जुमाय जानो थाखायनो बाहायनायसै बोरैबा जाबाय नामा बेलाय रागा जोंबाय बिनानावा रागा जोंबाय जै रागा जोंबाथाय सौख्रुबो जुख्रुबखायो जोंनि बंसआनो बिदि नालाय आच्छा थाथ'दो थांनायसै चलो माम औ ओइ गुमै बिदि दा बुङा हामा बिदि दा बुंब्रा हामाना 80 थाखाल' होनो नागिरनायालाय माब्रै 80 थाखाल' होनो नागिरदों बियो हामाब्रा बिदि थांसै Ada नोंनि मोजां खबरखौ माला मोनगोन दे मोनगोन समबार मोजां खबरखौ माला मोनगोन